के बिनि दिनैनि भिडिअ Hi guys, आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायफिनबाय गोसो गोरबोजों आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ आङो नै माइरंनि साबोन बानायनो नागिरदों आरोखि नोंथांमोननो शेयार खालामनो होननानै भिडिअ बानायबाय आरोखि ना। ओमफ्राय नै आङो बेयाव माइरं सोमनानै दोनखादोंमोन आरोखि ना। माइरङा बारा बुरजा नङा, मुथानैसो जागोन आरोखि ना, नै मुथानैसो। ओमफ्राय बेखौ आङो दा सान्दुङाव फोरानगोन एसे। बोरै मावो बेखौ नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों। नायलांदो बिदिब्ला अननानै जोबजासिम भिडिअखौ। जोसा माइरं इयो गाइस, जोसा माइरं ओरैनो नर्माल माइरंखौ लाबाबो जायो आरोखि ना, जेबो नङा। खिन्थु आङो जोसा माइरंजों जिहेतु बेखायनो जोसा माइरंखौनो होबाय आरोखि ना। एल'भेरा न'निनो, ओमफ्राय बिनि सिङाव बिजालखौ आङो खुरैयाव माबानानै लानोसै आरोखि ना। मोनसेल' हादों, मोनसेल', बारा गिदिर नङा आरोखि ना। माइरङा रानबाय आंनिया, आं बेखौ ग्राइन्डाराव मिक्स खालामना लाग्रोनोसै आरोखि ना। माइरंखौ नै माइरं गुन्दैखौ होनोसै आरोखि ना। सामसब्रै होगोन आं। ओमफ्राय नै न'निनो हानि पियर, एकदम बिराद पियरखा आरोखि ना, न'निनो। ओमफ्राय बेखौ आङो सामससे होगोन। ओमफ्राय नै गाइखेर गोथांखौ आङो मिक्स खालामनो थाखाय सामसनै। ओमफ्राय बेखौ मोजां मिक्स खालामनानै लानांगौ, जाहाथे जेन'बा गासिबो मिक्स जानायनि थाखाय आरोखि ना। ओमफ्राय बेयाव आं एसे खम जानाय बायदि मोननानै गाइखेरखौ सामससे होबावबाय आरोखि ना। ओमफ्राय नोंथांमोना बेखौ इउस खालामबा मोजां रिजाल्ट मोननो हागोन। जायफोर फेस वास बाहायबाय थायो, फेस वासनि गोनांथि गैया। बे साबोनखौ माने बाहायोब्ला माने नोंथांमोना मोननो हागोन आरोखि ग्ल' वाइट, माने एकदम क्लिन नाङो आरोखि ना। ओमफ्राय आङो बाहायनानै इउस खालामनानै मोजां मोननायनि थाखायसो नोंथांमोननो शेयार खालामदों आरोखि ना। ओमफ्राय मोनसे खोथा गाइस, आं बेखौ आथिङाव होनाय जानाय नङा, मानो होनोबा लोक्षि बेसादखौ बोरै आथिङाव होनो। स' आं बिनि थाखाय बेखौ मोदोम, बडिफोर आरो जेन'बा मोखाङावल'सो बाहायनाय जायो आरोखि ना। ओमफ्राय बेखौबो नोंथांमोननो शेयार खालामबाय आरोखि ना। गोसोसो आरोखि ना, सोरबा बाहायबा बाहायनो हागोन, नाथाय आङो बेखौ लोक्षिखौ आङो आथिङाव फोनांनाय जानाय नङा आरोखि ना। बेयाव दस्रा जेबो एड खालामाखै, नोंथांमोनाथ' नुनो मोनखादों। बिराद मोजां जोसा माइरंजों ओरैबायदि मोजां मोदोमखादों आरोखि ना। ओमफ्राय नै गाइस, बेफोर खासाफोरा इयो मोनब्रै सेटमोन आरोखि ना। इयो लास्ट आरोखि ना, फिसा साइज। बे ओरैबायदि मोजां प्रडाक्ट, माने आं बेखौ फ्लिपकार्टआव अर्डार खालामदोंमोन आरोखि ना। आंनो केकनि थाखाय क्रिम गलायनो थाखाय नांगौ जायो नालाय। आइ लाइक दिस प्रडाक्ट, बिराद मोजां मोनदों आं बेखौ। मोनब्रै वाइट कालार मोनसे दं, ब्लु, ओमफ्राय रेड, ओमफ्राय मोनसेया मामोनथाय आं गोसोआव गैला आरोखि ना। मोनब्रै सेटमोन आरोखि ना, बारा दाम नङा, 200 थाखायावनो मोनदों आं बेखौ, अफार होना दंमोन। ओमफ्राय नै आंना सफ्ट बेसआ, आं सफ्ट बेसखौ बेखिनि होगोन आरोखि ना। ओमफ्राय सफ्ट बेसखौ दाखालि सोरबा सासे आंनाव कमेन्टआव सोंहरदोंमोन आरोखि ना, है नों हानाय बेसादा मा होननानै सोंहरदोंमोन। बेखौ होनो सफ्ट बेस। आं स्क्रिनाव नामखौ होनानै होगोन, नोंथांमोना बेयाव। आं बेखौ फ्लिपकार्टनिफ्राय अर्डार खालामदों, अनलाइनाव एभेलेबल बे बेसादा। सफ्ट बेस होनो बेखौ। फिसा फिसा हानानै बेखौ दै गरम होनोसै आरोखि ना। हाबाय थानो हायो।
हाबाय थानो लुबैयो आरोखि ना सब बेस होनो बेखौ अनलाइनाव एभेलेबल सब बेस बेखौ न'आवबो बानायनो हायो आं न'आव बानायनो सानदों बेखौबो नोंथांमोननो शेयार खालामगोन टाइमानो मिलायालै बेनि थाखायनो माखौबा बानायनो सानब्लाबो जाया आरोखि ना बायनांगौ जायो नै सब बेस नै दैया एसे दुंबाय होनोसै आरोखि ना आवलि होनो थाखाय आवलिबायानो ओमफ्राय बेखौ आवलिखांनानै बै मिक्स खालामनानै दोननाय जिहेतु जों माइरं गुन्दैखौ बेजों आङो मिक्स खालामबाय आरोखि ना बेखौ दै गरमाव आङो फुदुङाखै जास्ट ओरैनो लखबनानै मिक्स खालामबाय आरोखि ना ओरैनो बोखांबोनानै बेखौ भिडिअ लानाय जादिया आङो मानो होनोबा आखाइया एसे उसुबिदा जाना दंमोन बेनि थाखाय होनो हादिया आरोखि बिराद मोजां मोदोमखादो दे ना आंना साबोननि सेप गैया गाइस नै केक बानायनायनि बल बानायोना आङो ओमफ्राय बेयावसो बि सेपावसो होबाय आरोखि ना बेयाव फ्रिजाव 10 मिनिटसो दोनदों आरोखि ना नर्मालाव दोनबाबो जेबो नङा गथा जाखायो खिन्थु आङो थाबनो एसे माबाथो होननानै माबायाव दोनदो आरोखि ना फ्रिजाव 10 मिनिटल' दोनदों ओमफ्राय बेयावनो नै आयौ ओरैबादि नै अ माय गड जायफोर नोंथांमोना फेस वाश बाहायो फेस वाश बाहायनांगौ गोनांथि गैया आरोखि ना न'आवनो आरामसे बेफोरबायदि बानायनानै इउज खालामनो हागोन नोंथांमोना एल'भेराबो एड जाबाय लोगोसे हानि एड जाबाय स्किननि थाखाय इफोरथ' बहुत मोजांखा नोंथांमोना मिथिनो हागौ बेयाव आरो डि भिटामिनखौ बेयाव एड खालामबा खालामनो हागौमोन आरोखि ना नाथाय आंनाव गैया आं बाहायाखैबो बेनि थाखायनो इखौनो बानायबाय आरो नै गाइस नोंथांमोना नुनो मोनदोंना ओरैबादि फेना जाखायो दिनैनि भिडिअ बेखिनियानो गाइस आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब लाइक आरो शेयार खालामनो दाबाव बाय बाय नै आं क्रिम फोनाखै दे गाइस नायदो